자자고 와또 이빨도 인간 가이버 승어라마 어느 코스도 그 타나나고 아니 무사 현장 날 사망 땅이 자라나고 뭐하뇨. मांडाई आरदी ब्लॉक के अंतर्गत राजचंताई गांव के 60 परिवारों की मुश्किल से गुजरते रास्तों की कहानी। गांव के लोगों को लंबे समय से एक कच्चे पुल के ऊपर से हर मौसम में गुजारा करना पड़ता है। कई सरकार आए, कई सरकार गए, लेकिन गांव के लोगों को एक पक्की ब्रिज नसीब नहीं हुई। कई बार सरकारी अधिकारियों के पास वे अपनी दुविधाओं के साथ गए, लेकिन अभी तक कोई जवाब नहीं। वर्तमान में गांव के लोगों ने कहा उन्हें किसी भी सरकार के सत्ता में आने से कोई दिक्कत नहीं, बल्कि उनको सिर्फ आने जाने के लिए एक अच्छी ब्रिज की ज़रूरत है। किने खलाया काहाम खैर काहाम गाइसिं बेलाय खैन जाजागो सिनि यांगनि बर' रगबो अनेक न कष्ट चेरे खनाय स्कुल थांफु रगबो तै रग तोरि थांगा हंगा के ओको गलायो गलाय के थांगो बोरक सि थांगो रि रग जतन साब गाय सिवो स्कुल मा थांगे रग उंगो हंगा हम सरि हामिया रग उंगा बोरि बसा रग तो अनेक न प्रॉब्लेम दं मले ओको समय नों दिरिबालिंगन समय रग हंगायबो थांमेया लामा हामियन बागे गारि गुरा फायमेया कष्ट ग बाले मातलांलायो हंगाय हामिया जाया हंगायबो हिमांसि थांलायनि कष्ट काय बाले ताम हंगा गायसं अ लामान बागे बेलाय बो ब्लॉक नि बिसिं खालायबो सिना म हंगा तो मानदाय ब्लॉक खालाय पंचायत खैतो सिने रामचंद्र नगर न राजसंता नगलायो गामि हंगा तो सिना म राजसंता न खबजागो बुसे फैमिली डॉक्टर फैमिली खातो सिनाङा 50-60 जन दं ता ताबनरो जेकुनो हापां हाइतुं जायखे रतुं फाइजोबले जेकुनो फाइतुं जों अ लामानो गाहामनाय हामबाय गे आपु जरा सुदो जों जाया हंगा काय बाहायके जों हेमै दंलायबा एमने बिसि बिसि रमै उमता हायके लामा हामिया जायजर अबदे खोनाबले 4 बोसोर खाय के इसको रोंनक रग थानाकाय बो लामते ताइचां स्कुल रोंनक रग थानाके बो यांते मा थांगो हंगा यांते बो थांगो यांते बो खेतन हंगा जरावो वातनि जरा दंगो हंगा के वातनि जरावो हंगा पुरा हारपे काफुगी मा थांगो के सराय रक तो ताबुक जतो सराय रङ जों माने रां पैसा करि हिपाने इंग्लिश मीडियम स्कुल रग परिरो के परिरो माने बरक तामो जुता मोजा गाय थांगो हंगा जों समय हारपे हंगा काय ताबुक सराय जों बरक न बामैतलां थांमानानो हंगा काय ओ वातनि जरा बरक सालसा तो सिग्ला सकनाय बिले हंगा सिग्ला समा जरा बरक बाहायके एमने सा खामनक रग के हरग बाहाय रक्तला सा खामनक रग बसो हिको मरि खैनो पारमांता बयबाक्सा आगि रग हंगा हान बालै रकसो मातलां खापो माने इको बोरि बरक साके ओ कामिनि मुं राजचंताई ना बुसे फैमिली दं ओ आमसायो ओ फैमिली होदे ओ आमसायो बुसे रक दं आं बास सासुनाय ता कल कम न सुवान साइदो को दंता ओ केबो फनो ताबुक बौनिया हंगा जों आबनो जेसे सरकार फनो हायतो हंगा जों अ लामानो गाहाममानान मुजुङो गाय सिनि तिपारा मत फनो हायतो आईपीएफ ति फनो हायतो सिनाव लामानो जों गाहाम खालाय मान खांखाय जे जाजागो वातै पातै गाहांगायबो जों लामा अनेक कष्ट खै थानांगो आनि बुजाय होनजानाय सामं ताङै जानांगो बबहानो बायदंनि कलायो लामाव आंसि कयबार दागरिबा रहका के भनो लामानो तजुन्द खालाय कष्ट खालाय सिनामै रुफायनाय केरै जों सरकारनो याक जुर खालाय खुङो खुलुमो सिनो लामानो जेसके फनो गाहाम खालाय रुथुं जों कोना आईपीएफ ति हन्या कोना बीजेपी हन्या तिपारा मता हन्या जों बुट रखाथिं न जोंनो केबो नायचिंनाय केरै केबो सरकार जोंनो नायचिंनाय केरै जों अ लामानो गाहाम के मांगांगाय जों आसंनो जाजागो जों सिनि जों बुट सिमिरु जोंनो केबो नायचिंनाय केरै चिन्याङो 50-60 एमने ओ हारपेक्ति हिमनानि कोनो नंनि जोंजाल दग रोंनक रग थांनानि नंगो इनका अबो स्रामना बागे हापानो ताम गोसादा मुसुं अबो थिखाइना बागे
ব্রিজ ঠিক খাই না বাগে ব ক্লাস উপরে ক্লাস 5 ব রং নক